मा मा ओंख्रि दे आब' खिथादो थास' बिबार अनला ओमफ्राय खारै होदों ओमफ्राय आसामनिखौ नामा खारैया आसामनि आङो बेंगलरनि सौदा जाया आसामनि खारैसो जायो आङो आं जाया आरो खारै लदा दंबावोसो लागाव मार गोथाव जाखादोंबा जि टेस्टि मोदोमदों होख्लायनोसै जोंहा बिब' बिनानाव सानै जानाया आं फैबायमोनदां नोङो आङो ना ओइ माहा टाइमानो जाखायाखै नै जानायनि थाब गनाय बायदि मोनदों दिनै गाबोन बेखौनो लाना थांदो आमाइथिखौ दंना दंना गैया मिथिला नै आरो बियो दाउ आइथें बिखा आमाइ थुकुर मटर फ्राय स्टिला लाहा हरनायनो दोरबि लाहा नै जोंहा मैगङा अनला ओंख्रि दिनैसो मोनजासिगोन आं इच्छा गोबाव जाबायमोन तामिलनाडुआव खनसे जादों र' आंनियाव आसामनि मैगं मोनजाजोबो आब'खौ कन्टेक्ट खालामदो जानोसै दे अनलाजों माबा दाउ बेदर ओमफ्रायो दाउआथ' थाखायो बेदराव थाखायो ओमफ्राय थास' बिबार वाव ज्रोम गोथाव जादों खारैयाबो मोजां जादों बर'नि खारै जायो आङो बर'नि खारै माने आसामनि नालाय न'नि नालाय बर'नि जाबाय न'आव बनायनाय ओमफ्राय माने बिथिंनिया सदासो नालाय हारसाफोरनि जाबाय आरो हारसा माने कानाडाफोरनि जानांगौ हेल्दि जानांगौ मोजां थानांगौ मोजां डिउटि मावनांगौ ना अनलायनांगौ गोरोबना थानो हानांगौ मेन खोथाया अननाय लाभ एन्ड केयार मोननायावनो जानांगौ ना नोंनो जायै आंहाबो उदैयासो गिदिर जालायलांबाय लागाव हाबबायमोन आङो मोजांसो दा गोसो जाफिनजोब्बाय एबार बाबु फैबा हस्टेलनिफ्राय थिग जानांगौ र' गोथाव खालि मानसिसो जोब्बायसो नुयो देग्लाय सफैला ना डिसेम्बरफोराव सफैयो तामिलनाडुसो दा हसुरावनो हसुराव मा स्कुलाव हसुरनि फ्लाइअभार नुबाय नोङो फ्लाइअभार खोनादों आं थांफेराखै फ्लाइअभारनि बेसिम थांनांगौ बागलुर खाथियाव मा बागलुर खाथियाव खोनादों आं एसियान ख्रिस्टान एकाडेमि इउटुबाव नाय नायगिर' नेटआव एयारपर्टआलाय खाथियावनो बारा गोजान नङा गामि एरियासो एयारपर्ट दं फिसानो दै गुदुंखौ जानांगौ दै गुदुं लोगोफोर जानांगौ गावबागाव मोजां डिउटि खामानि मावनांगौ जि लामाजों नोङो साक्सेस जागोन बे लामाजों मोजाङै डिउटि माव मोजाङै सोलोंना ला आरोना जि लामाया साक्सेस जागोन बे लामाजों बे लामाखौ गारा आरोना आङो थ' बेबायदिनो सोलोंबानो जाबाय आंनि फंबाय बिनानावमोनाबो आरोना मालायनि गाज्रि आखल होननानै नोङो माने गोसोखौ गाज्रि खालामना लानाङा आरोना नों मोजांबा मोजाङै सोलोंबाय था मालायनि गाज्रिखौ गारा गाज्रि मानसिजोंसो लोगो जानानै गाज्रिखौ मोजाङाव लाबोनो हानांगौ बेसो थांखिया नंगौ दा गाज्रि होननानैहा गाज्रि मानसिखौ रायलाया माया जेबो बुङा इदि थानो नाङा दे जेसां हायो गाज्रिजों लोगो जानांगौ मोजां मानसिया मोजाङाव लाबोनो सेस्था खालामनांगौ आरो जुदि गाज्रि नुदोंबा गाज्रिखौ दा सोलों मोजांखौ सोलों
अरुणाचलाव बेरायनो लेंहरदों आदाया माने बेरायनो माने जायगा आरोना जि फट'फोर सेबखांदों कालपटा जि मोजांखा आवगायाव खनसे थांबाय आङो जोंनाबो भैरबखुन्दआवसो ना बरदार भैरबखुन्द ओइ भैरबखुन्द उदालगुरि बेयावसो जोंना आंना खनसे थांबाय आङो एबार थांगोन थांबाला जेबो जायाबा आरो जागोनसै जोङो दे दोनथ'नोसै एसेयावनो